जाबाय वाटारफल दैजिमानि वाटारफल जायखौ नायनो थाखाय नोंथांमोना जोबोद खस्थ' खालामनांगोन। हेलौ एभरिबडी खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। दिनै जोङो दङ जिनियासां आरो सानैसो लोगो दंबावो। जोङो दिनै दैजिमानि खर' माने एकदम वाटारफलसिम थांनो थाखाय नाजानो नागिरदों। ओमफ्राय गेजेर ससेयाव मा जायो बेखौ मिथिया जोङो माने थांथारनो हागोन ना हाया जों दा बेखौ मिथिया। खिन्थु जोङो दिनै थांनो नागिरदों नै बेग सेग लादों रुटि सुथि लादों दै सै लाखाबाय सब दा जोङो थांनो थाखाय रेडि आरोना। दा जों सानसे लोगोखौ नेगासिनो बिसोरो दा फैगासिनो दा बिसोर फैबाथाय थांनोसै जों। ओमफ्राय सानैसो लोगोफोरा थांग्रोबायानो बिसोरो 10 जनसो दं। ओमफ्राय दा बिसोरखौ जोङो लोगो हमहैनोसै दायो। जोङो लास्ट बै मैसो बागानसिम फैदोंमोन। दिनै जोङो मैसो बागानखौ बारलांसिगोन। बे जाहैबाय मैसो बाथोन। जों दा मैसो मा होनो बाथोन ना मा होनो मैसो दोंग्रायाव मोनफैबाय दाखालिनियाव। ओमफ्राय लामा दंना गैया नायदो गारि लांनो हानाय ससे। लोगोफोरा थाबायना थांबाय बिसोरो ओमफ्राय जों दा गारि लांनो हागोन नामा नायदो। दं नामा? दिनै जोङो मोनहैनायनि आसायाव थांगासिनो दङ। नै आसोला खेबनै थांबायनो खिन्थु मोनहैस्लाबाखैनो। दिनै माने मोनहैथारनायनि माबाजों टारगेटजों थांगासिनो जोङो। बाइकखौ जेसे हागौ लांगासिनो। ओमफ्राय दा नै अन्थाइ अन्थाइ थांगासिनो जों थाबायनानै। लोगोआ सानैसो बारायबावबाय। मानसिफोर नुबा बोरैबा जायोलै गामिनिफोर नुबा। Mana? Mana? Mana berapa sih? Harga diri nak. Bilang mas. Saya yang mana mas? Yang baik. Yang sama yang baik. Ala sosik kan ya. Ala sosik mana ni? Oke. Bisa ke berapa jam lagi? Aku ini tadi kusu. Gelem जुबायलाय ससेयावनो आरो थांबावनांगोनसो। बेसे थांनांगोनलै फाय? थांबावनांगोन बुहुद गोजान आरो दंबावो। बेसे किल'मिटारसो हमना ला आन्दासाव? मथा-मथि 5 किल'मिटार। जेनेबा जागोन 3-4 जागोन खोना? नंगौ नामा? बांद्राय गोजान नङा दे। Putar apa nama Zung? Apa? Ini kan jerato. Ini masih logo mbak, isi tangna hago, tangsi jengbo. Rasta tuh sini pak na? Rasta sini pak, kamu pulang manual selang. Oh asih naki. Hale. Moza lama. Bidiku bunga adventure. जोबोद हिट मोनदो दा मेंबाबो बरिया हाजो हिट मोनदो आरो लोगोसे लोगो मोननायजों माननाय सोर सिनायखायोना लामाखौ गोसोफ्रा तामाम मोजां मोनबाय टेनसन गैला। जों दा बेयाव सांग्रां थानांगोन मानोना लेवार थायो मारथ' फिसा फिसा लेवार। दावराव खालामनाया
दुमनिनि सानैसो जोहोलावफोर लोगो मोननानै मोजां मोनदों माने इसोर लामाखौ सिनायखायो माने सासे गाइड लादो बिसोर गाइड ओमफ्राय दा जोंबो इजियावनो मोनहैसिगोन आरोना लामाखौ आन्दायला अब्लाबो जोबोद खस्थ' दावबायलांगासिनो अन्थाइफोरा गेदेर गेदेर दं आरो खस्थ' जादों एसे जानायालाय अब्लाबो बेनो जाबाय एडभेन्सार जिउआव बेफोरबायदि एडभेन्सार खालामनांगौ सम सम मोनदों खिन्थु इनार्जि हादो मोजां ya इनार्जि আপুনি চিনি পাই না চুঙি চুঙি লাগাই আছিলা আমি কাপাল আছে जाहैबाय गाइड दादा আপুনি ক'ত পৰা नावफुटा नावफुटा गामिनि बेबायदि हाजो गाखोनाय दिननो फार्स्ट बिनि सिगां जेबो एक्सपिरियेन्स गैयामोन लामाया तामाम पात्तामनाय नङा जेब्ला जुदि गाइड गैया अब्ला जेबो जोङो आन्दायना थांनांगौमोन सियर गाइड गैयाब्ला फैनो हानाय नङा दे सियरखा Ikan muda. Luka. tahu kelasnya. Amar rasanya jumlah hoy. Iya, sini. Gimana sabar lapor dada? Harus gimana ini? Bab. Ses energi mah. Belum zubai. Energi full. Sing dah serius dah ada. Ini ada apa guna? Apa guna energi? Beda sih tentang gari. Itu last time nabi ni, mana dah kemarin aja ni. Pas itu pergi kan? Last time. Oh. Itu pas itu. Amat dada ye guide. Dia sih. Ini akhir aku. Oh. Ini ada ses. Dinas beri. Ini nama. Kabrau lah. Nama. Ini lah hati ke. Bicara pasal negara itu kosong lah. Kalau ini isbang kosong kalau mungkin. Ini sebor ya gelem sudah hanci mendeh ke. Nah, jangan ini sase faya ber YouTube channel dong. Arbi vlogs mana? Entah mana naik nih kesuara naik. Acha. Sekarang mana lagi? Arbi vlogs. Asa selai, ya? Tidak sini. Mungkin namanya. Anda faya sih saya nare. Itu ada. Mabri, dirhem. Amin, sebaik boy tuh. Ini first. Gak kena. Hasil ini first gak kena. Ang budi ini first. Musang dah, ming mana? Jangan tanya lah. Waterfall. Jangan deh naik video. Main sih, besi muda mana? Main sih mana? जायफोरा उदै फेसेमनो गोसो बिथांमोना फैनो हागोन जोंफोरा आरो उदै गोरान खालि सिक्स पेकआसो ओंखारसिगोन जोंनिया है फाग्ला र' ओइ ओइ रुथनाय आसला हालानोलै हाला होनबाय आसला हालासो होनबायसो होनबाय हाला होनबाय Halano.
Hasilnya berapa nih? Aneh masing nawa जोंलाय aneh masing kan. Actually दै सासेया थाथ'नायाव जों थाथ'बाय ओमफ्राय इसोर थांग्रोबाय दा थांग्रोनानै इसोरो माखै माखै थांखोथाय जोंबो दा मिथिला जों दा आन्दासावनो थांगासिनो आन्दायबाथाय जों मिथिला आरो जायै लोङै फैबाय गाइस आं बायदि जायाबासिनो फैना आसलानो सेस जालांबाय लथबबाय लासैनो बारा Mas tang nama? Sini le. First time, Tenzar heavy experience. Hasil gakanai ini. Jibaidlah mendeng जों थांगासिनो दा बिसोरनि जेबो माबा गैया मा होनो हिन्ट गैया सासेया थाबायनो हाथाराखै सासेया र' होनगासिनो ओइ न' फाइनालि लोगो मोनफेरबाय इसोरखौ हा लोगो मोनफैहरबाय Mana? Ini apa nak kau minta barang yang kita boleh jual. Apa kau? Oh. Isi zatrai bay. Waterfall. Misal pilih sana ni, tangsi kali ni jangan pilih mana. Ini tangsi mana? Tangsi ni mana mana? Terus kita. Mungkin mungkin lihat waterfall kau mana ni lah Maya. Nih. Isi mana ni? Buat kostal आङो रावखौबो रेकमेन्ड खालामा एसे बांद्राय माबाखौ एसे देहाया एसे फिटनेस गैयाबा हानाय नङा फैनो फिसाथाय मोजां थाबाय माथो दैफोरा बोहैगासिनो खोमसि अखा थाइफ्रिदों नामालै अखा थाइफ्रिगासिनो अब्लाबो सिरियाखैनो जोंनियाव बारा गोलोमनानैसो सिजोब्बाय देहाया जाला मेला दाफैदो मानसिफोरा I will not recommend this जायफोरा एडभेन्चारस खालामनो जस दं एबा साहस दं बा बोलो दं बिसोरसो फै ओरैनो जास्ट नायहैनो थाखाय फैबाथाय खस्थ' मोनगोन बांसिन जों 9:30 फैदोंमोन दा नै 11ता जाबाय 11ता मेंग्लिजोब्बाय जों दा दसे रेस्ट लादों आगला मेंबाय कस्त'ना भागो लागेपछि पुरा किमान किलोमिटार मारहल 8 kilometer 10 kilometer hah? Oh, tak ada 10 kilometer malah. Gikos lo kayak
एसे लोंसै बेबो गुबुननिसो बै सासे लोगोनिमोन साब्रैनि ओइ बेसे गोबाव थांनांगोन आरो आधा घन्टा बापरे बाप आसलानै दुर्बल सेस Guys, punya raube. Ang namaskar khaji nimdai. 2 hours आधा घन्टा जाबाय 2 घन्टा आधा घन्टा आराय घन्टा जाबाय आराय घन्टा माने 2 घन्टा 30 मिनिट जाबाय दा आधा घन्टा थांबावनांगोन गुगल माबा लोंबियो 3 hours guys, 3 hours. गुगस Mota-moti 8 hours ane. इसे Siapa sebenarnya? Dan aku hatarlah मोनबायलै माला मोनहैगोन बेखौ ya गाखोगासिनो हाजो hatarlah मोनबाय কি খবর শেষ नमस्कार Gila DJ आं फैलाब्रा पालु नाखि वाव बेखौ लाना थांनो नामा गन ओइ जाहैनोसै ब्रा याव ना जाहैनो मोना थांनो खोमा Kale back klik bay. मोनबाय होनजायो मोनबाय बै हाजोआवनो बै जानो Hey. मोनथारसिगोन दुनियानि खस्थ' वाटारफलाव जोबोद खस्थ' दै हले जोबोद खस्थ' आङो बेनो फार्स्ट बेनो लास्ट फैफिनलायाव नों आरो हाया आरो फैफिनला Ini lu ginawan selo जों फैफिनना नुनायाव नुनो हागौ खिन्थु रियेलाव तामाम खस्थ' दै मोजां थाबायनांगोन याव मोजां थाबायनांगोन नै वाटारफला बेनोमोन खोनालै दैयानो गैया बै बैनो एटलिस्ट नुबाय एसे र' बेनो जाहैबाय वाटारफल दैसिमानि वाटारफल जायखौ नायनो थाखाय जोबोद खस्थ' खालामनांगौ जायो बेसेबां मिनिट नङा नोंनियालाय दंफां बारि बिगासिनो हिट मोनदों एसे खाथियाव हिट जागोन बिदिनो आरो दा गोजौआव थांबावनो थांबायानो थांनोसो जों थांसै जों दा मोनहैबाय आसलि वाटारफलाव Gila Marcos sampai first time experience Tujuan buat apa? Yes. Ini mana lagi?
Buray. Marcos to. Dara. Sini ko. Di sini. Kita bahas subah, kita beri makan nih, bentar. Dia mau beri. Udah, bagus mas. Berilah. Sedang betul ini. Kamu aja, kok. Or view pare. Kita ni naik kan, kita. Oi, tu tu tu. Oi, buka. Sedang baik. Bawah waterfall di sini waterfall. Zaiko naik थाखाय नोंथांमोना जोबोद खस्थ' खालामनांगोन. गोजांनानै बिथाङा गुजा हमलायबाय ओरैबादि दैया तामाम गुसु Rau kopi nang ayau jen dar koso. Siang Ya jen siang ber. Kita menang. Ini pandangan video rendah. Pando. Mana je? Ini mana kamera? Ada ini. Baiklah, ini kamera. Korea nang Korea. Cara mesti baterai pura, mesti clear kena semua laga. Rau betul lam nang guys rau. Nang Ever come. Betul lam dah biar post kan guys ini. Thằng bạn yêu quê này nè đi nhìn nó quê nào vậy? Nó phát ra này mới à? Wow. जोङो मोनफैबाय मोनफैनानै दसेनो बिदि समान जायगायाव दसे जिरायथ'दो दा बेयावनो जोङो जानो लागाखौ जानानै थांनोसै जोंनि न' फारसे ओमफ्राय दिनै बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै जोबोद खस्थ' मोनबाय नोंथांमोना जुदि इनार्जि गैयाबा गोसो गैयाबा फैनो नाङा एडभेन्सार खालामनो गोसो गैयाबा फैनो नाङा जोबोद खस्थ' बेसेबां खस्थ' बुंनाय बिराद खस्थ' बेसेबां खस्थ' डेन्जार सियर्सबाबो हाजो गाखोनोसैलांगोन फाग्ला खस्थ' दा जै बिथाङा जाबाय महर जोंनि सासे लोगो सासे मोजां मानसि ओमफ्राय मानसिफ्रा फैगासिनो आद्राफोरा ओमफ्राय जों बेयाव फैनानै जफैगासिनो जालांनो हागोन बेयाव जोङो लाबोनाय रुटि आरो दावदैफोरखौ दा होमबा दिनै बे भिडिअ बेखिनियावनोसै अब्ला बयनिसिमबो गोजोन्थों गुड बाय